हेलौ लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव जोङो दिनैहाय राइड खालामनो नागिरदों जों बहा थांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय राइडिं जेकेट राइडिं सुबोलायबावसो दिनैहाय राइडार जाबाय नै हिन्जावा लोगोफोर बेनि थाखाय मोनसे हेलमेट गोदान दङ नै हिन्जावा दे बोखादो बांद्राय दाम गोसा नङा लोगोफोर दाम खमिनो 2000 एसे गाहायाव आरो गोदान खादा बोखाखादो बेखौ एसे खारनाय माथो स्लिम गायो खस्मा फुनांगोन ना दे गाननायदो खस्मा फुनानै फुनांगोनथ' गोदान हेलमेट फुल ब्लेकखौनो लाखाबाय खानायफ्रा मा जाखो जाखोरा नै दे स्पेक गानदो दे गानाबा माबा माबि हाबजानो गियो आं मेगनाव गोबावखौनो खानायखौ एसे ओरै खालामनालाय बेयाव दोनथ' नै नाङा बेखौ नाङा ओंखायनो बोखाखानांगौ माथो दा सान्दुं गोसा जालाय नों मानांगोन ना ए गोसोम सोमखौ नुवा नुबाय दा आच्छा अ दासो वा स्पेक लानांगौनि गोनांथि गैया ने आंखौ नुफालायबाय नै लोगोफोर मोनसे खोथा आंनाथ' गफ्र गैला गफ्रआ फानबाय नालाय मानो बायफिना फैसा गैया लोगोफोर मट' ब्लग खालामनो हानाय नंला आरोना थांसै नै लोगोफोर आलाय सिलाय जासिगोनलै दाउफोरा नै गालांफिनसै दाउफोरखौ आंनि बोरमाफ्रा मा थांखो चल जोङो दायो नै बेंटल गेट मोनबाय आरोना आरो नै थांसै दिनैहाय गोबावनि उनाव बिरनोसै लोगोफोर फ्लाइअभार टि ब्रेक लोगोफोर ओरैबायदि थिनथ'बाय हिन्जावा बाइक सानो एकदम हेलमेटानो बिनि हेलमेटा आंनि हेलमेटाव नांबाय थायो आरो टप दिनै दहाय मोनसेयावथ' बोरैबा जाखायोमोन गोग्लैसिगौमोन नामा दा जों नै कफि लोंनायदों उन्दुनो ओंखारखानायनि ब्रें ब्रेंल' जाखाबाय नामा सार ओमफ्राय नै बेखौ जानाय नायो माबायदि मानि दावदै नामा क्रिम हा क्रिम जानोसै बेखौ दा लोंना नागिरनोसै लोगोफोर नै लोंखांनानै ओमफ्राय सालायफिननोसै आरो आलुबारि मोनहां आरोना लोगोफोर ओरैबायदि नै जामा दा बुंसै नै माबायदि आयै सेस मा जाबावनांगौ जाखो दासो सारायघाट ब्रिज मोनदों नै जेने थेने ओरैबायदि बेयावबो नै लोगोफोर दालाङावबो जामसाबाव दालाङावबो जामसो आं हाल्लाहाय दालाङा बायनानै गोलैबाय बिदिनो बेयाव थांबाय जों दैयाव जब्ब' शिलं हाबैसो दं लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिबायना शिलंआव फैदों जोङो होननानै गुसु बार बारदों ओंखायनोलाय बेनि थाखायनो गुसु दैयानो अमियाम ब्लेक मोनबाय लोगोफोर जों दा भिउ पइन्टआव दं एसे नायलांनोसै बेवहाय ओरैनो मानसिफ्राबो नायलांगासिनो दं दायो जों ओंखारफिनसै लोगोफोर नै अमियाम ब्लेक भिउ पइन्टनिफ्राय थांनोसै ने शिलंआव शिलं सिटियाव सफैबाय जोङो पइन्टआवहाय दायो नै ओरै गिदिंदो ओरैथिं मेपाव नायगासिनो आरोना शिलं नै लोगोफोर जोङो दा हमस्टेयाव मोनफैबाय नै एस्थेटिक्स हमस्टे
जेने तेनेमोन सोलोरुमोन बेखौ मोनबाय आरो लास्ट Jam kana mazing ya rumah lah. Ne? Cium mulai mati ya. Serang kelamang sebab. Ah. Iya, udah dia bihuin lagi. Masih mau di? Kira sugra ya? Nggak mau nggak? Luka. Apa begini mau nggak? Begini mau deh? Hah? Luar, kelau sih? Hah? Kelau. Apa di? Boleh. Bizar dong kayak. Iya. Oh, ibu masih mempermau. Ibu masih lah. Ibu bagus tuh. Deluxe Queen rumah bini. Balkoni raya. Balkoni. Nilai. Building front hati gimana? Bisa ada nah. Shillong ni gerja tir. Beijingसो लामाया ओरै दं नै सानाबो नै दानथामसिगोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो शिलंआव फैबा बेयाव हाबफैफिननाय जायाखैमोन नायनि एसे सिङाव थांनानैहाय थौ हेलमेट गङै गङै लानांबाय आं नै हिनजावखौ लाहोबावाखिसै आं नै गोजौ गाखोबोबाय इदि खानाया बेसेबांबा गुवार नै बेयाव कार दोनजालायो आरो पार्किं होयो मेंलायखायो दा नै बेयावबो आराम बिदि जिरायनानै थानो हायो आरोना बोरै मोनदों दिनैसो फैनो मोनदों जानांगौ बेयाव जों बै गोजौनिफ्राय ओरै ओंखारबोबाय दा नैबेयाव नायदो नोंथांमोना बिराद समायना नैबे बिबारा नै बरियाल' हाना दोनखादों औ नै बरियाल' जि बुरजा दं नै ओमफ्राय दा